Hello everyone, खुलुमबाय दिनै ओरैबायदि गिदिर खामानि मावनो थांगासिनो आं नै बेखौ सुफ्लुंनो थाखाय थांदों आरोना आंनि माबाखौ सुफ्लुंनायनि रिएक्सनखौ नायदो माबायदि जायो ओरैबायदि गिदों आरोना गोसोआ दुग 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 ओंखारनायनिफ्रायनो गिदों सुफ्लुंनो हायो ना हाया गोसो मोनो नोंथांमोना आं शेयार खालामगोन आंनि बे गन्थं गुरुं सुफ्लुंनायखौ माबायदि जायो ओरैबायदि गिखादोंना सुफ्लुंनोबो गिदो आरो नोंथांमोना जेबायदि गाननो लुबैदों बेखौथ' आं लायनानै नोंथांमोन आं शेयार खालामबाय दायो सुफुंनो नागिरदों माने दखानाव मोनहैबासो मिथिसिगोन आरोना बेनो ससे ब्लग खालामनो होननानै आङो भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो नोंथांमोना सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौ प्लिज अननानै साबसक्राइब खालामनानै होदो नाम्बारनो दिनै गन्थं सुफुंनो नागिरदों आंनि रिएक्सनखौ नायदो आरोना नोंथांमोना आं देखायगोन आं माबायदि जायो गाबोना मिनियो थोदो बिदिब्ला आङो थांबाय di untuk kono hidang. Ayo, udah di mana? Pak, itu bersang. YouTube. Itu bersang apa itu, Pak? Itu kan. Kontong sepuluh hidang kontong. Kamu di mana? Mau datang berang? Maka kontong sepuluh. Lo senang pray? Pray mana tagun? Itu sesinda. Mari sesinda. Ini mari nani hai, itu sudah kena sesinda. Ada macam apa kan? Kau kena apa? Kau sesuai. Macam. Rolai macam apa kan orang kita? Kau kena kau boleh aku malas malas. Ay, salah. Ompral nu biting maya busta tagun. Kita singkru ke ni apa? Hap nalu tayan, resi berenang kaya. Bukan yang macam mana? Dulu tayi dah. Zigi kan ya? Kita ya saya sama ya Zigi sama kak. Lapa. Memang di kapal nai angker aja ada penal lain. Nenek, jika singkru ni. Sorry, sangat sakit dah. Bisa tak pindah itu apa? Sini kau beda. Habis apa? Oh, masih ada. Oh. Kalau salah kan? Berapa? Itu berapa nama? Mau di kau cepat. Cepat aku dah bersama kau. Kau kangen dah. Udah habis kan lah ya. Oh, memang tu. Lagi sulut sekarang. Masih tinggal ni. Ada makan lagi jangan ada. Dayo आंनि सुफ्लुंखांनानै फैबाय ओरैबायदि सानाय आरोना सुफ्लुंनायावहाय गाव जानायमोन ना बे ओरैबायदि नोंथांमोना आंनि रिएक्सनखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ ओरैबायदि मेगन मोदै ओंखारदों बे सानायनि खेत्रआवनो आङो माने भिडिअखौनो लाबोनो बावगारबाय आरोना दासो न'आवनि गोसोखांनानै आं भिडिअखौ लाबाय नै गन्थङाबो ओरैबायदि गोजा जानानै दोङो दाबो सागासिनो दोङो जायफोरा नायबाय आंनि भिडिअखौ थेंक इउ स' माच नोंथांमोनखौ बे आंनि ससे भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ थेंक इउ जासिनाय थाबाय बिदिब्ला बाय बाय दिनैनि भिडिअआ बेसेनोसै आरोना